गुमै मोना मा खालामदो बेवहाय मा सखासो जावबाय थादो खुलुमबाय गाइस जोंनि गामियाव फैलायबाय जे दिनै जोंनि गामियाव बाथौ गायसनगोन जे बेवहाय जों फैदों बिथिंहाय खामानि सोलिबाय थादों माने खामिफोरखौ सुन्थिफोरखौ बनायदों जाबायना जायाखै सुन्थिफोरा बनायनाया जासिगोन ना दे इथिंबो मावबाय थादों खामानि बेसांखिनि बारिबाय गुमै जाबायना दिनै बेवहाय मा जागोन नु आरज ना थालिर दंफां गायबाय नै इथिं फांनै बिथिं भितराव दा दं हाबनिसै भितराव हाबबाय जे दायो बेवहाय सुन्थि हेबबाय थादों दा जायाखै दानिखि सुन्थि हेबनाय जाबानो जे सिजुखौ बेवहाय लाबोनानै गायसनगोन जे दिनै जे बे जोंनि गामियावनो जे दिनै बेवहाय जानखि सिजु गायसनगोन नालाय जे बेवहाय जे हांख्रायनानै लाबोदो जे आरज हान्जा जे बेखौ मा गामिनिफ्राय लाबोदो जे आङो जोंनि आनसलिकनिनो आफादगिरि बिथां सारनिफ्राय आङो मिथिना लानोसै ना मा बुङो गाइस नोंथांमोनाबो मिथिसिगोन खुलुमबाय सार दिनै जोंनि गामियाव जे बाथौ गायसनगोन जे दिनै बेवहाय आरज हान्जाया बहानिफ्राय लाबोदो गिबि गिबियावनो जोंनि बे ओनसोलनि इउटुबार बिथांसि साबायखर थाबाय दिनै बे नोंथांमोन साहा ग्रेप्टार गामिनि कमेश्वर बसुमतारी बिथांमोना न'खराव बर'नि धोरोम बाथौ धोरोमखौ बजबना लानो नागिरदों बेवहाय जों दिनै बरफ्रा बे दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै आनसलिक गासै बिबानगिरि ज' जादों आरो लोगोसे बेवहाय दिनै बे हाबाफारियाव आरज हान्जाया जोंनि गस्ला बेगनि सिङाव थानाय जख्लाबदा गामिनि आरज हान्जा आरो बेखिनियाव बाखि बिथांमोननि गामिनि दौरि आसारि जोंनि बियाबनि आसारि गासैबो दङ बेखिनियानो थेंक इउ सारा मोजाङै फोरमायना होनायनि थाखाय जे नोंथांमोना मिथिबाय जे जोंनि आनसलिकनिनो जाख्लाबुटा गामिया जे गामिखौ जे आरज हान्जाखौ हांख्रायनानै लाबोदों आरो बेजों लोगोसे जोंनि आनसलिकनिनो बिबानगिरि सार बिथांमोना बयबो फैदों आरो बेवहाय दा आरज लासिगोन दा नोंथांमोना मिथिबाय दायो नोंथांमोना आरज लानायफोरखौबो नुनो मोनगोन बिथिं सारमोना बोरैहाय जिरायगासिनो दङ जे बिथांमोना गुबुन जाबाय फैनाया जोंथ' दासो मोनफैदों माथोआ एकदम ओंखारनामायखौ एकदम माथोआ खुंफिननाय बादि आंहा नांदों आरो ना एसे गोबाव जाबाय नोंथांमोन फैनाया नोंथांमोना 15 मिनिट जाबाय ना 5 मिनिट बिदिनो माबा मोनसे जाबाय आरो ओमफ्राय बिदि माबाफोर मोनदोंना मोनाखै बिदि लुंग्रा लाथ'वाखै होआ नामा होआबा आं थांनोसैलै नुवाखै खुंफिनबाय थादों दे होनबा थानोसै जुदि होआबा आं थांनोसै गुमै मोना मा खालामदो बेवहाय मा सखासो जावबाय थादोलै नोंसोर मा खालामदो बेवहाय आंहा सिस्रि संगोन माने बे आरज लानायाव जे जानाय लोंनायनि थाखायबो नोंथांमोना माबा बेबस्था खालामदो आरो खिस्रिनि नै गाइस नुबायना बेयाव खिस्रि संगोन बिथांमोना खुब एक्सपार्टखा बिथांमोनानो नोंथांमोना नुबाय थायो गुमैमोनखौनो बिराद गोथाव संनो रोंखायोना बिनिखाय बिसोरखौनो रान्धुनियाव होनाय जायो खारग'आ नै गावनो सखाखौ जावनांगौ जादों बिसोरनो दायो संनांगोन बिथिं सासे हेल्पार गुमै दे फटाफट जिरदो लासै खालामबाय थादों फटाफट आरो बिथिं माइनावफोराबो जिरायदों आरो बिथिं नै जोंनि आनसलिकनि माइनावफोरानो मैगंफोरखौ हाबाय थादों रेडि जाबाय दायो बेवहाय सिजुखौ दायो गायसनगोन दा बेनिफ्रायनो सिजु दालायखौ दानसिगोन नै गाइस आरो बिथिंहाय आरज हान्जाफोराबो सब मोनफैलायबाय दा बिथांमोना बेयावनो जिरायदों आरो बिथिंफोरा रेडि खालामना लाबाय दायो बेयावनो सिजु दालायखौ दानसिगोन जै जै
Wah, Zey. Itu mah kamu jangan nama gas feeding lah. Itu Ini ini apa jaga? Jangan dan ini model lah. Oh ini. Deh. Sida naik lah. Ekdam naik tu. Geser ke sida kan. Dayu on gundui hono nagirdo janiki sidiku bidi gainani uno aro boria he litna layo litnani uno tharu mane daniki nungthamona dayu musanai nulangbai je bidi he tharnai jayo je bidi tharnaini uno on gundui hoyo bini uno bawnai thinai khalamnaini uno beohai aros rujabnai mane aros lanai jangan beohai ini on gundui थांनो ओंखारबाय आर'जआथ' जोबाखै जे मानो होनोब्ला जे आब'मोना जे मोसानाय फोरोंबाय थादों जे रौमारियाव जे टाइमबो जाबाय नालाय 2टा जाबाय जे बेवहाय 3टा बाजियावनो मोनहैनांगौ जे बिनि थाखाय जोङो बेवहाय थांनांगौ दा बिनि थाखाय जोङो दायो आर'ज आलाप बिदिखौ लानानै जे दायो जोङो थांनो ओंखारबाय दा आब'आ गारिखौ दिहुनबाय जे बे जोंनि गामिनि आरोना जे बे जोंनि गामिनि नाथाय जोंनि गामियाव ना गामिया गेर नालाय बिनिखाय 6टा सुबा दङ 6टा सुबा बिनिफ्राय खेला बेलेग आरोना बेयो जोंनि खेल नङा आरोना बे थेवब्लाबो जोंनि गामिनिनोखा माहा लांनो गाखोनांगौ खेला आलादा जोंनि गामिया गुरिया फोथारानो